हेलो लोगोफोर गिबियावनो बयखौबो स्कुलार टिउसन सेन्टार टिउसनावहाय बरायग्रोनाय जाबाय दा बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि मेथ्सनि माखासे कुइसनफोरनि सायाव सावरायगोन बेवहाय फार्स्ट कुइसनाव दङ मा होनदों 10निफ्राय 60सिम बेजराव अनजिमाफोरनि दाजाबगासिया मा होनदों दा साम अफ अड नाम्बार्स फ्रम 10 to 60 इज माने 10निफ्राय 60सिमनि मा होनदों बेजराव अनजिमाफोरनि दाजाबगासिखौहाय दिहुननांगौ जे होमबा जोङो जेब्ला जोङो बेजराव अनजिमाफोरनि दाजाबगासि दिहुनगोन अब्ला मा खालामगोन जों बेवहाय जे जिहेतु मा होनदों 10निफ्राय 60 ना बेजराव अनजिमा नाथाय 60 बेवहाय मा जरा होमबा 50नि 60नि खाथियाव थानाय 60 बेवहाय ना 60नि खाथियाव थानाय मा बेजराव अनजिमा मा जागोन बेवहाय 60नि गाहायनि आहाय ना मा जागोन 59 बेजराव अनजिमाया बा जे जोङो बेजराव अनजिमानि दाजाबगासि होनना बुंदों बेवहाय होमबा 10निफ्राय 59 माने 10निफ्राय 60नि गेजेरावहाय होनो जेनाखि 10निफ्राय 60सिमनि जेनाखि बेजराव अनजिमाफोरनि दाजाबगासि लास्ट बेवहाय बेजराव अनजिमाया मा जागोन 59 होमबा मा जागोन बेवहाय n + 1/2 होल स्क्वायर जागोन होमबा मा जागोन बेवहाय जिहेतु n आहाय बेवहाय 59 लास्ट टार्म बेवहाय 59 + 1 डिवाइडेड बाय 2 मा जागोन बियो होल स्क्वायर इक्वल टू मा जागोन 60/2 स्क्वायर मा जागोन 30 स्क्वायर 30 को स्क्वायर खालामबा मा जागोन 900 ना होमबा जोङो 900 ओमफ्राय बे मानिफ्राय जायो गासै 1 निफ्राय लानानैसो जायो 1 निफ्राय लानानैसो नैबेखिनिया दाना मा दं बेवहाय 1 निफ्रायथ' गैया बियो बेवहाय दङ खालि 10 निफ्रायसो दङ बियो ना होमबा 10नि ओरैजाय गाहायनिखौ मा खालामनांसिगोन जोङो बेजराव अनजिमानि दाजाबगासिखौ जोङो दाना दिहुनदो बेबायदिनो बा 10नि गाहायनिया मा जागोन 9 मा जागोन बेवहाय 9 + 1/2 होल स्क्वायर मा जागोन 10/2 स्क्वायर होमबा 10 को स्क्वायर 10 खौहाय 2 जों रानबा 5 स्क्वायर 25 होमबा जों मा खालामनांगोन 900निफ्राय मा खालामनांगोन जोङो 900निफ्राय 25खौ जोङो माइनास खालामनांगोन होमबा 15 10निफ्राय 5 थांबा 5 एन्ड ओरैजाय 9निफ्राय 2 थांबा 1 एन्ड ओरैजाय मा थाखो 8 मा दं 800 सरि 9निफ्राय 2 थांबा 7 सरि गोरोन्थि जादों बेना 875 जागोन बेवहाय होमबा अपसन नाम्बार डिया माने जोङो ओरै खालामनो हायो थोंजोङै जों ओरै खालामनो हायो जे बेवहाय जिहेतु मा होनदों 10 to 60 ना मा जागोन बेवहाय 59 + 1/2 स्क्वायर माइनास मा जागोन जे 10नि गाहायनिया 9 + 1/2 बेखिनिखौ दानख'नांगोन जों 1 निफ्राय नङा नालाय बेना 10 निफ्रायसो नालाय बियो बा जोङो 10 निफ्राय लानांगौ नालाय होमबा ओरैजाय 9नि खिनिसिमाहाय गारजादों बियो ना होमबा बेखौ दानख'नांगोन जोङो बेयाव मा जागोन 60/2 स्क्वायर माइनास 10/2 स्क्वायर होमबा इजों दानबाथ' बेखौ 30 को स्क्वायर खालामबा 900 माइनास इखौ दानबा 5 को स्क्वायर खालामबा 25 मा दानखौ बेसेबां मोनगोन जोङो 5 2 ना 9 निफ्राय थांबा 7 बेयाव मा जागोन 875 अपसन नाम्बार डियाहाय आरो नेक्स्टआव दङ 25निफ्राय 97सिम गासै मिथिंगा अनजिमाफोरनि दाजाबगासै दिहुननांगौ जे फाइन्ड द साम अफ अल नेचारेल नाम्बार्स फ्रम 75 to 97 दाना गासिखौबो बेवहाय बेजरायानो जा जरायानो जा ना गासिबो मिथिंगा अनजिमानि दाजाबगासैखौहाय दिहुननांगौ मानिफ्राय 75निफ्राय 97सिमनिखौहाय दिहुननांगौ बेयावहाय गासै मिथिंगा अनजिमाफोरनि दाजाबगासैया 1 निफ्राय n थामसिम दाजाबगासैखौ दिहुननांगौ मा जागोन बेवहाय n + 1 n जाहैबाय लास्ट माने लास्ट बिदाब जोबथि बिदाब बेनिफ्राय मा जायो बेवहाय 2 बेनिफ्राय बेयावबो जों मा खालामनांगोन माइनास मानो होनबा 75निफ्राय लादों 1 निफ्राय लायाखै बेयावबो मोनसे मा थागोन n + 1/2 माने नैबेखिनिया मा जागोन नैबेखिनिया होनायनि ना नैबे दिहुननांगौनि बेनिफ्राय नैबेखिनियाहाय नैबे गैयिनि गारनांगौखिनिनि ना माने बबेखिनिखौहाय बे दानख'नांगौखिनियाहाय बियो बेवहाय n मा जाना दङ 97 बेनिफ्राय जोंनावहाय 97 जों 1 दाजाबा मा जागोन बेलाय 97 जों 1 दाजाबा 98 जागोन बेयो ना 97 जों 1 दाजाबा 98 बेयाव मा जाबाय 2 बेवहाय मासिम दङ 75 दङ मासिम माखौ दानख'नांगोन जों 74सिमखौ जों दानख'नांगोन ना बेवहाय मा होनो n मा जागोन 74 बेवहाय मा जागोन 74 * 74 जों 1 दाजाबा 75 n माने n आहाय 74 नालाय n + 1 ब्रेकेटावहाय ना होमबा n माने 74 जों 1 जों 75 दाना बेखौहाय जों जेब्ला रानदो बेखौहाय जों रानोब्ला 49 जों खालामो बेसेबां 37 दाना जों सानजाबदो 97 जों
49 जों सानजाबदों ना 97 जों 49 सानजाबा 4 7 5 3 मोनगोन जोङो माइनास ओरैजाय 37 जों 75 सानजाबा 2 7 7 5 खौ मोनगोन जेब्ला जों दानख'गोन 30 निफ्राय 5 थाङोबा बेसेबां जागोन बियो 8 बेनिफ्राय ओरैजाय 14 निफ्राय 7 थाङोबा 7 बेनिफ्राय ओरै 16 निफ्राय 7 थाङोबा 9 बेनिफ्राय ओरैजाय 3 निफ्राय 2 थाङोबा 1 1978 मा जागोन 1978 अप्शन नम्बर D आहाय कारेक्ट एन्साराहाय नेक्स्ट कुइसन दुइसिन अनजिमाखौ दिहुन जायखौ 8958 जों दाजाबोब्ला दाजाबगासैया आबुं बर्ग जायो जोङो दाजाबगासैखौ दिहुननांगौ मानि बबेखौ दाजाबोब्ला जोङो नैबेजों दाजाबोब्ला ना बेयाव आबुं बर्ग जागोन होमबा जों मा नांगौ बिनि देरसिन नांगोन जोंनो बिनि देरसिन अनजिमाखौ नांगोन जोंनो जों नोरै बानायगोन बेयावहाय 8 9 5 8 दाना मा लानांगौ जोङो जिहेथु आगदानिफ्राय मा लानांगौ जोङो जरा लानांगौ दाना माखौ स्कुवेर खालामबा जोङो 89 मोनगोन जों बेवहाय ना जेब्ला जोङो 9 खौ स्कुवेर खालामगोन बेसेबां मोनगोन जोङो 81 मोनगोन होमबा 9 निफ्राय 1 थांबा 8 मायाव मा जागोन 50 खौ थोंजोङै बोख्लायदो मायावहाय मा थायो 2 थायो 2 जों 9 खौ सानजाबा बेसेबां मोनगोन जोङो 18 दाना जिहेथु जोङो बिनि देरसिन मोननांगौ ना 18 जाबाय बिनि देरसिन मोनहैनाय जानांगौ जोंनो बिनि फिसासिन नङा दाना जों बेवहाय नाय मा होयोबा जोङो देरसिन मोनहैगोन जोंना जिहेथु बेयावहाय 18 दंखायो जोङो बेयावहाय मा होगोन बेयावबो एखे बेयावहाय जि होगोन बेयावबो एखेखौनो नांगोन एखेजों एखे सानजाबनांगोन जोंना होमबा जोङो बेयावहाय नाय जिहेथु 8 मोनहैनांगौ ना 7 होदों जोङो 7 होयोबा बेसेबां थांद्रायगोन बियो एक्सुवेलि 7 होयोबा देरद्रायगोन बेयो ना 6 होयोबा 36 6 3 थाबाय ओरैजाय मा होनो 48 जों 3 जों 51 1 5 थाबाय ओरैजाय 5 जों 6 जों 11 देरद्रायबाय ना एक्सुवेलि 1 8 5 लेभेल 5 25 5 2 40 41 42 2 4 थाबाय 9 25 होमबा 9 25 मोनबाय जोंना नि देरसिनसो नांगौ दे जोंना दाजाबैगोनसो नालाय ना जोङो दानख'नांगौ होननानै बुंबा जोङो दुइसिनखौ लागौमोन होमबायाव मा जागोन 9 बियो ना ओरैजाय जोङो 4 हरबाथ' 4 हरबा दुइद्रायगोन ना 4 हरबा ओरै 4 जों 4 8 दुइद्रायगोन होमबायाव मा थाबाय 925 925 दाना बेयावहाय मा खालामनांगौ जोङो बेवहाय जों दाना दानख'नांसिगोन जों ना दानख'योबा बेसेबां मोनगोन जोंलाय ओरैजाय एक्सुवेलि 15 जों उल्थासो दानख'नांसिगोन देरसिननिफ्राय फिसासिनखौ दानख'नांगौ नालाय जोंना बेवहाय दानख'दो दाना दानख'योबा बेसेबां मोनगोन जोङो मानिफ्राय दानख'नांगोन जोङो 925 निफ्राय 858 खौ जोङो दानख'नांगोन इयो 5 ना बेयोहाय मा 5 बे जाहैबाय 5 15 निफ्राय 8 थांबा बेसेबां जागोन बेयो 7 ओरैजाय 11 निफ्राय 5 थांबा 6 ओमफ्राय जाबाय ना होमबा 67 होमबा जों मा खालामनांगोन 67 दाजाबोब्ला जोङो मा जागोन आबुं बर्ग मोनगोन आरो बिसोरखौ बेजोंहाय ना 8958 जों जेब्ला जों 67 खौ दाजाबनांगौ जायो दाजाबगोन अब्ला मा जागोन जों बियो आबुं बर्ग जागोन बियोहाय जुदि बेवहाय दुइसिनखौ होनायमोनब्ला सरि माने दानख'योब्ला होननानै बुंनायमोनब्ला मा खालामनांगौमोन बेवहाय दुइसिनखौ नांगौमोन जोङो बिनि दुइसिन मोनहैनांगौमोन जोंना होमबा जोङो बेवहाय नैबेखिनियावहाय माखौ लानांगौमोन जोङो नैबेनि दुइसिनखौ लानांगौमोन मानि नैबे 858 नि जोङो दुइसिनखौ लानो नांगौमोन आरो बेवहाय जोङो दाजाबनांगौ नालाय देरसिनखौ मोननांगौ बेखायनो मा लादों देरसिनखौ लादों ना होमबा जों बेखौहाय 67 खौ मोनबाय जोङो ना नेक्स्टआव दङ मोनबा फारि अनजिमाफोरनि गड़ाहाय 18 बेफोरनि अनजिमाफोरनि देरसिन अनजिमाया जागोन बेफोर अनजिमाफोरनि देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ ना जाय देरसिन जे मोनबा फारि अनजिमा होनदोङो जे मोनबा फारि अनजिमा हमबाय जोङो मोनसेखौ x लाबाय जोङो हमबाय साप'ज ना बेबायदिनो बेवहाय मोनबा होनदों नालाय ना मोनबा जिहेतु बेवहाय मोनबा आरो जिहेतु मोनबा अनजिमानि जिनाखि गड़ बे बेसेबां होनना बुंदोङो 18 होननानै बुंदों बियो ना बिनिफ्राय बिसोरनि मा खालामनांगौ जोङो देरसिन अनजिमाखौहाय मा खालामनांगौ दिहुननांगौ जोङोहाय ना बेवहाय लादों मोनबा अनजिमा ओमफ्राय जों साप'ज मोनो बेवहाय मोनसेखौ जोङो x हमबाय मोनसेखौ जों साप'ज हमबाय x + 1 मोनसेखौ जों हमबाय x + 2 आरो जाय मोनसेखौ हमबाय जोङो x + 3 आरो मोनसेखौ हमबाय जोङो x + 4 होमबा 1 2 3 4 5 मोनबा जाबाय बेना होमबा बे मोनबा अनजिमानि गड़ा बेसेबां होनना बुङो बेवहाय 5 ना सरि 18 जों बेखौ एथ' बुरजा लालायाबाबो जायो ना
दे अब्ला थांसै जों ना मा बेवहाय 15 सरि 15 18 बेवहाय ना जागोन बेयो 18 ओमफ्राय जों दाना बेखौ सानजाबदो 18 खौहाय देरसिन अनजिमाखौ दिहुननांगौ जों ना देरसिन अनजिमा बेवहाय ना एक्स सामिस दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 5x बेयो ना 5x दानिया 1 2 3 4 5 6 बेवहाय मा होनदों ओरैजाय दाजाबदो बेवहाय 4 3 7 7 जों 2 जों 9 9 जों 1 जों 10 बा 10 खौ जों माइनास खालामखानोसै 10 माइनास बायसे मोननै सानजाबदो सानजाबा बेसेबां मोनगोन 5 8 44 ओरैजाय 4 जों 5 जों 90 ओमफ्राय बेवहाय x is equal to 90 and 90 निफ्राय बेखौ थांबा 80 80 दाना माजों रानदों जोङो 5 जों रानबा बेसेबां जागोन बेयो 1 हरोबा 30 30 बेसेबां जागोन 16 हा दाना 16 बाय x माना 16 दाना देरसिनखौ दिहुननांगौ होमबा देरसिन अनजिमाया मा जागोन x plus 4 होमबा x plus 4 मानि मा बेवहाय x मानखौ बेसेबां मोनखो जों 16 मोनबाय जों ना x मानखौ जिहेतु 16 मोनबाय जोङो होमबा 16 प्लास मा खालामनांगोन 16 plus 4 is equal to बेसेबां मोनगोन जोङो 20 मा जागोन अप्शन नाम्बार सियाहाय 20 आहाय कारेक्ट एन्सार आहाय जागोन बेयो ना जाबाय बेयावहाय दानिया नेक्स्टआव दङ 10 12 16 20 p आरो 26 नि गड़ा 17 p नि मानखौ दिहुननांगौ गड़ मानि बिसोरखौ दाजाबनानै जेनाखि मोननाय गड़ ना बियो बेसेबां दङ 17 बेयाव मा दङ 10 plus 12 plus 16 plus 16 plus 20 16 plus 20 plus p plus 26 divided by मा जागोन बेवहाय मोनबेसे अनजिमा दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' द'था दं बेयो ना माबा जागोन बेहाय 17 माने जोङो दाजाबनानै जेनाखि गासै बेसेबां दं बेजों रानोबा बेसेबां मोनो दोङो 17 मोनो ना बेखौ दाजाबदो 10 12 22 22 जों 16 जों बेसेबां 38 38 बा 30 बा 58 58 जों 58 बा 14 1 58 7 8 84 जागोन ना 84 मा जागोन बेवहाय 84 प्लास p ओरैजाय 6 जों 7 जों सानजाबसिगोन बे ना सरि 6 जों 17 जों सानजाबगोन 17 सानजाबबा 42 4 10 102 दानिया p is equal to मा जागोन 102 minus 84 102 minus 84 होमबा 102 निफ्राय 84 माइनास खालामबा बेसेबां मोनगोन 12 निफ्राय 4 थांबा 8 बेनिफ्राय 9 निफ्राय 18 होमबा मा जागोन p नि भेलुआहाय p नि मानाहाय 18 ऑप्शन नंबर b आहाय करेक्ट आंसर आहाय 18 जागोन नेक्स्ट मोननै मिथिंगा अनजिमाफोरनि रुजुथाया 3 रुजुथाय 5 आरो बिसोरनि सानजावगासिया 2160 दुइसिन अनजिमाया जाबाय The natural numbers are in the ratio 3:5 and their product is 2160 the smaller number is जों मा खालामनांगौ दुइसिन अनजिमाखौ दिहुननांगौ मोननै अनजिमानि रुजुथाय हमबाय जों मोननै अनजिमानि बेवहाय माखौ दिहुननांगौ दुइसिन अनजिमाया जाबाय दुइसिन अनजिमाया मा जागोन बेखौहाय दिहुननांगौ जों ना जिहेतु इयावहाय मोननै अनजिमानि सानजाबगासै मोननै अनजिमाया दं बेवहाय 3 आरो मोनसेखौ हमबाय जोङो 3x आरो मोनसेखौ हमबाय जोङो 5x ना 3x आरो 5x बिसोरनि मा दङ सानजाबगासै बिसोरनि सानजाबगासै बेयाव मा जागोन सानजाबगासै बेसेबां जायो दोङो बिसोरखौ सानजाबबा 2160 मोनो ना 2160 बेयावहाय 15 मा जागोन इयो x स्क्वायर समान 2160 दानिया मा जाबाय x स्क्वायर 15 जों रानैदो दाना 15 जों 2160 खौहाय रानैदो 16 जेब्ला 15 जों जेब्ला रानगोन ना 15 जों 2160 खौ रानदो 1 हरोबाथ' 15 बेसेबां 6 6 4 हरोबा बेसेबां 60 ओरैजाय 60 होमबा 144 ना होमबा मा जाबाय बेवहाय x स्क्वायर इज इक्वल टू 144 x स्क्वायर माना बेसेबां जाखो 144 जाबाय बेयो ना दानिया बेवहाय मा खालामदो जिहेतु खौहाय 144 मोनबाय जों दाना मा खालामदो बेवहाय x नि भेलुखौ दिहुनदो x नि भेलुखौ दिहुनबा मा जागोन ओरैजाय 144 ना 144 नि बर्ग'थाया बेसे 144 नि बर्ग'थाया जागोन होनबा x इज इक्वल टू बेसेबां जाखो 144 नि बर्ग'था 12 जागोन बेयो ना 144 नि मा जायो बर्ग'थाया मा जागोन 12 होमबा x नि भेलुखौ बेसेबां मोनगोन जोङो x नि भेलुखौ 12
x नि भेलुखौ बेसेबां मोनखो जोङो 12 मोनबाय जों ना x नि माना 12 दाना माखौ दिन्थिनो बेवहाय दुइसिन अनजिमाखौ दुइसिन अनजिमा मायावहाय 3 आरो देरसिनाहाय 5x जुदि दुइसिनखौ होनदों नालाय बेवहाय 3 जों माखौ सानजाबनांसिगोन 12 आरो जुदि देरसिनखौ होननायबा मा खालामनांगौमोन 5 जों सानजाबनांगौमोन जों ना बा 3 जों दाना जोङो 12 जों मा सानजाबनांगोन जोङो 3 जों माने जोङो 12 सानजाबनांसिगोन जों ना 3 जों मानि थाखाय 12 सानजाबनांगोन जिहेतु बेवहाय 3x ना होमबा x नि मानखौ 12 मोनबाय होमबा 3 into बेसेबां 12 इज इक्वल टु मा जागोन इयो 36 मा जागोन ऑप्शन नंबर A 36 आहाय मा जागोन करेक्ट आंसर आहाय जागोन बियो 36 बिनियाहाय ना बेनिफ्राय नेक्स्टआव दङ जुदि मोननै अनजिमानि रुजुथाया 5 रुजुथाय 8 आरो जुदि मोनफ्रोमजोंबो 9 दाजाबो अब्ला रुजुथाया 8 रुजुथाय 10 जायो दुइसिन अनजिमाखौ दिहुन जे होनदोङो बेयावहाय मोननै अनजिमानि रुजुथायाहाय बेवहाय हमबाय जों मोननै अनजिमाखौ 5x आरो मोनसेखौ हमबाय जोङो 8x बिसोरनि रुजुथाय ना रुजुथायखौ जों बखौ खोन्दोआव लिरोबा बेबायदि लिरनो हायो 5x नैबेहाय 3 बायदि नुबायना 5 खौ 5x ओमफ्राय बिसोरजों मा होनदों बिसोर रुजुथायजों मा दाजाबोब्ला होनदोङो 9 जेब्ला 9 दाजाबगोन अब्ला रुजुथाया मा जायो होनदोङो 8/11 ना 8/11 जायो होननानै बुंदों दाना बेखौ दानखौ सानजाबदो थोंजोङै दानखौ सानजाबा बेसेबां मोनगोन बेवहाय जोङो 8 जों x प्लास 9 जोंहाय 8 सानजाबदो ना होमबा जोङो 8 सानजाब 8 बेसेबां जायो 64 8 सानजाब 8 64x बेनिफ्राय 8 सानजाब 9 72 आरो ओरैजाय गोजौनिजों गाहायनि सानजाबदोलाय 5 जों 11 जों 55x बेनिफ्राय 99 दाना x गोनांखौ x गोनां फारसेखै लाबोदो आरो x गैयैखौ फारसेखै लांदो होमबा मा खालामदो बेवहाय जिहेतु इयो प्लास 55 आगसिजों फैयोब्ला मा खालामगोन जे ओरै लाबोब्ला माइनास जाफैगोन बेयो ना होमबा माइनास जाफैनाय लोगो लोगो मा खालामदो 64 निफ्राय 55 खौ माइनास खालामदो 14 निफ्राय 5 थांबा बेसेबां जागोन बेयो 14 निफ्राय 5 थाङोबा 9 होमबा मा जाबाय 9x आरो ओरैजाय मा थाहैगोन जिहेतु फारसेथिं जों मा मोनबाय जोङो 9x दाना जोङो बे 99 ओरै 72 प्लासखौ जों फारसेखै लांबा मा जागोन माइनास होमबा जिहेतु जोङो 99 निफ्राय मा खालामनांगोन जोङो 72 खौहाय माइनास खालामगोन 9 निफ्राय 2 थांबा मा जागोन बेयो 7 बिनिफ्राय 9 निफ्राय 7 थांबा 2 होमबा बेसेबां जाबाय 27 ना दाना 9x आहाय 27 मोनबाय जों दाना माखौ दिहुननांगौ x नि भेलुखौ दिहुननांगौ होमबा 9 जों 27 खौ रानबा बेसेबां मोनगोन जोङो 3 ओमफ्राय x नि माना बेसेबां जाबाय 3 दाना जोङो दुइसिन अनजिमाखौ बेवहाय दिहुननांगौ जोंना दुइसिन अनजिमा बेवहाय बेसेबां 5x देरसिनबा मा जागोन 8x जिहेतु दुइसिनखौ होनना बुंदों बेखायनो मा जागोन बेवहाय 5x नालाय 5 into मा जागोन बेयो 3 इज इक्वल टु मा जागोन 15 जुदि देरसिनखौ थिननाय मोनबा मा जागोन बेवहाय देरसिनखौ थिननाय मोनबा 8 into मा जागोन बेवहाय 8 into 3 इज इक्वल टु मा जागोन बेयो 24 जागोन होमबा बेवहाय मा जाबाय 15 आहाय मा जागोन कारेक्ट एन्सार आहाय ऑप्शन नंबर D आहाय नेक्स्टआव दङ 500 रांनि 20 जौखोन्दोनि 15 जौखोन्दोनि 10 जौखोन्दोआ बेसेबां जायो बेखौहाय दिहुननांगौ जोंना बेवहाय 500नि होनना बुङो बेवहाय 500 रांनि निनि जायगायाव मा खालामनो हायो जोङो सानजाब लानो हायो जोङो बेवहाय मा दङ 20 जौखोन्दो निनि जायगायाव सानजाब 15 जौखोन्दो 15 जौखोन्दो मानि मा जौसे ना जौसे बेनिफ्राय बेवहाय दङ 10 जौखोन्दो बेवहायबो जौसे दाना जों लाथिख'फोरखौ दानदो लाथिख' दानबाय जों ना बेयावबो बे लाथिख' मोननैजों बे लाथिख' मोननैखौ जों दानबाय बेनिफ्राय बेजों नैखौ दानबाय दाना जोङो बेवहाय नाय 5 जों दानबा बेसेबां जागोन जोंनाहाय 20 2जों दानबा बेसेबां जागोन बियो 10 दाना 10जों जों माखौ राननांगौ 10जों जोङो 15खौ राननांगौ जिहेतु बेवहाय 10 दङ ना मा जागोन बेवहाय लाथिख'आ मोनसे दङ बेखायनो मोनसेनि सिगाङाव मा जागोन दशमिक जागोन होमबा मोनसेनि सिगाङाव माने बेयाव 15 दंमोन अनजिमाया बे 15नि मोनसेनि अनजिमानि सिगाङाव 5नि सिगाङाव मा जागोन बियो दशमिक जागोन होमबा मा जागोन 1.50 आहाय मा जागोन कारेक्ट एन्सार आहाय जागोन बियो दानिया जुदि 25 नै बाहागोनि 25 नि x जौखोन्दोआ 150 अब्ला x नि माना if x% of 25 निफ्राय 2 जागोन दे 2 25/2 is 150 then the value of x is माने नै बाहागोनि 25 नि x जौखोन्दोआ 150 जायोब्ला x नि मानखौ दिहुननांगौ मा जागोन बेवहाय 25/2 into x by मा इयो 100 ना होमबा मा जागोन बेवहाय बेखौ बेसेबां मोनो होनना बुंदों बियो 150 होननानै बुंदों होमबा 25 जों रानबा बेसेबां मोनगोन जोङो 4 होमबा x इज इक्वल टु मा जागोन 2 जों इजों सानजाबा 2 जों 4 जों 8 8 जों सानजाब हरो दानिया 8 जों सानजाब हरबा बेसेबां जागोन बेवहाय सानजाब हरनाय लोगो लोगो सानजाब हरबा 8 ओरैनो 0 44 ओरैजाय 8
412 ना मा जागोन बेवहाय 1200 हाय जागोन आरो कारेक्ट एन्सारा हाय 1200 200 हाय जागोन माने बेजों सानजाबाय 2 जों जों बेखौ सानजाबोबाबो सानजायो ओरैनो 300 जों 4 जों सानजाबनाय लोगो लोगो मा जागोन बेवहाय 3 जों हाय 4 जों 12 ना होमबा 1200 जागोन एन्सारा हाय होमबा x नि भेलुआ मा जागोन x नि माना हाय बेयावहाय ऑप्शन नम्बरा बेसेबां जागोन होमबा ऑप्शन नम्बर बी कारेक्ट एन्सारा हाय ऑप्शन नम्बर बी आहाय नेक्स्टआव दङ जुदि a बाय b नि समान 2/3 आरो b बाय c नि समान 4/5 अब्ला a प्लस b रुजुथाय b प्लस c नि मानाहाय मा जागोन बेवहाय दिहुननांगौ जे होनाय दं बेवहाय a नाइन नङा दे बियो a ना a बाय मा होनदों b बेसेबां 2/3 आरो b बाय c आ बेसेबां दङ 4/5 बेसेबां होनाय दं बेयो ना होमबा जों दानियावहाय a प्लस b बेनिफ्राय b प्लस c खौहाय दिहुननांगौ जोङो a खौ बेवहाय दङ a आरो मोनसे मा दङ b आरो c होमबा फार्स्टनि रुजुथाया मा दङ 2 आरो 3 आरो सेकेन्डनिया मा दङ b आहाय 4 आरो बेवहाय 5 दानिया जोङो बेखौ समान खालामदो 3 खौ ओरैजाय लिरदो ओमफ्राय ओरैजाय मा दङ 4 4 खौ ओरैजाय लाबोदो ना जे बेवहाय आगदाथिंजाय जिखिनि जेसेबांखि थालाङो बेखौहाय जोङो बे 3 खौ होबानो जाबाय ना बेनिफ्राय ओरैजाय मा जागोन ओरैजाय 4 दङ माने बेवहाय नैयाव जि दङ बेखौ आगदाथिं होदो आरो बेवहाय जि दङ बेखौ आगसिथिं खालि दं नालाय बेवहाय फज'दो होमबा बेखौ सानजाबा बेसेबां जागोन 4 जों 2 सानजाबा मा जागोन बियो 8 ना आरो 3 जों 4 सानजाबा बेसेबां जागोन बियो 12 3 जों 5 जों 15 होमबा ए ए बी ए सी दाना जोङो बेखौ मोनफ्रोमखौ माजों राननो हायो जिहेतु हाला जों ना राननो हाला जोङो 8 आरो ओरैजाय 12 आरो ओरैजाय 15 जाहैबाय होमबा जोङो राननो हाया बेयो ना होमबा बेखिनिखौ मोनबाय जोङो दानिया जोङो A15 ना A15 बेवहाय मा लादो जोङो 15 होमबा एनि जायगायावहाय मा फज'दो ए आहाय 8 आरो बी आहाय बेसेबां 12 8 जों 12 दाजाबदो 8 जों 12 बेसेबां जागोन 20 20 जाबाय आरो b प्लस c माने मा बिसोर मोननै दाजाबदो 12 जों आरो 15 जों मा जागोन बा 27 मा जागोन रुजुथायाहाय 20 रुजुथाय 27 जिहेतु दाननो हाया बेखौ ना मा जागोन एन्साराहाय अप्शन नम्बर डी 20 रेशिय' 27 होमबा बेखिनियाहाय ना स' दिनै भिडिअआ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गोजोन्थों।